Endorse होंगे चलन बड'लेण्ड टाइगारनि जेनेरेल काउन्सिलाव नुजाफैनो हानाय गासै जिल्लानिनो बड'लेण्ड टाइगारनि चेयारमेन सेक्रेटारि आरो लोगोसे फेडार लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे जेनेरेल काउन्सिलनि बिथिङाव नुजाफैबावनो हानाय बड'लेण्ड टाइगारनिनो गासै सेन्ट्रेल कमिटिनि बिबानगिरि दैदेनगिरि नोंथांमोन जोङो दिनै बे जेनेरेल काउन्सिल बड'लेण्ड टाइगारनि जेनेरेल काउन्सिल मिटिंखौ मानि थाखाय लेंनाय जादों आङो बिनि सायावनो गुसुङै बुंनानै आंनि दिनैनि बिबुंथिखौ आं फोजोबनो सानदों जोङो 2003नि 10 फेब्रुवारियाव जिथु एकर्ड खालामदों बे एकर्ड मथेनो जोंनि गासै बड'लेण्ड टाइगारनि बा जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनायखौ गासैबो हाजोबाखैब्लाबो सुफुंजोबनो हाजोबाखैबाबो जोंनि आपातत दानि सम आरो परिबेसखौ नायनानै जोंनि समस्याया बे बिटिसि एकर्डजोंनो थोजासे सुख'थ'नो हागोन बा जाफुंसार होनो हागोन होननानै जोंनि बड'लेण्ड टाइगारा बे थांनाय 2003नि 10 फेब्रुवारियाव एकर्डखौ खालामनानै फैदों दा दिनै जोङो एकर्ड खालामखांनायनि लोगो लोगोनो जोंनि जिथु नियम खान्थि भारतनि जिथु नियम खान्थि बा संबिजितनि जिथु मान होनांगौ बा बेसेन होनांगौ जोंहा जों बयबो मिथिगौ जे दाख्लैनिफ्रायनो जोंनि केडार्सफोरखौ टारगेट खालामनानै जोंनि टाइगार्सफोरखौ सोमोन्दो लाखिनानै जे भबिष्यताव जोङो मा होगोन जे दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आफादगिरिया खावलायनाय बायदियै आङो गोनां बोसोन होनो हागोन होननानै आं सानाखै जिखिनि फंनैसो बाथ्रा आंनि गोसोआव जाखांफैदों बुंनांगौ बाथ्रा आं बेखौ फंनैसोल' बुंनानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लानो सानदों गुबुन गुबुन जिल्लानि चेयारमेन कनभेनर कामान्डार आरो गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन आरो आंगोनिबो आंगो बिएलटि केडार्स लोगो नोंथांमोन प्रब्लेम दं जोंहा मोनसे आसा दं प्रब्लेमा मा खुनु लिबार जोङो इन्डिपेन्डेन्ट भाबै जेबो खामानि आसाया मा ग्रेटार बड'लेण्ड इस्युआ मा पलिटिकेल इस्यु दं प्रब्लेम थानायखायनो आसा थानायखायनो इस्यु थानायखायनो जोंबो ओंखारदों गांसे उदां दारिनि लिरनानै गालांनो मोनसे हारिनि जोंबो ओंखारदों गांसे उदां दारिनि लिरनानै गालांनो मोनसे हारिनि
हारिखौ मोनसे गोहोजों आगान सुरहोनो थार असे गोथारब्ला थांखि सानस्रिया दङ जेराव मोनसे हारि देरहालाङो खौसे जाना मोनसे हारि जानानै गसंथानो मोनसे हारि खौसे गसंथागोन जेबोला जागोन बेनो दावहानि मोनसे हारि खौसे गसंथागोन जेबोला warm-heartedly into the mainstream by talking him. बर'फोरनि थाखाय आलादा रायजो सोरजिनायनि दावहा नांनानै थांनाय फेब्रुवारि 2003आव बिटिसि सोरजिखांनायनि उनावहाय दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि फोथाराव लेंहरजानाय आलासिफोरनि सिगाङाव गथायनायनि बे हाबाफारिनि थाखाय रोजा रोजा बिएलसिनि दावहारु बिथांमोनहा বিভিন্ন फोथाराव गावनि दैदेनगिरि मुस्रि हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव सरकारनि खाथियाव अस्त्र गथायनो थाखाय गेवलां फोथाराव नुजाफैबाय बिथांमोनखौजों गोसो गुदुङै बरायबाय गांफा गांफा आर'नाइ होनानै दसे उनावनो बिथांमोननि दैदेनगिरि मुस्रि हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिथांमोनहा सरकारनि खाथियाव गावसिनि गासै अस्त्रफोरखौ गथायनानै আপোনালোকক জনাবলৈ ওলাইছো আৰু কেইটামান মুহূৰ্তৰ পিছতে আৰম্ভ কৰা হ'ব আমাৰ অস্ত্ৰ সম্বৰণ কাৰ্যসূচী। ইতিমধ্যে আমি জানিব পাৰিছো আমাৰ মাজত উপস্থিত হৈছে যে আজিৰ এই অনুষ্ঠানত উপস্থিত থাকিবলগীয়া আমাৰ মাননীয় অতিথিসকল। সেই শ্ৰদ্ধাভাজন জনগণ আপোনালোকক ধৈৰ্য সহকাৰে আমাৰ কাৰ্যসূচীসমূহ আগবঢ়াই দিয়াত সহায় সহযোগ আগবঢ়াবলৈ ইয়াৰে অনুৰোধ কৰিলোঁ। ধন্যবাদ। सिबिनां रायजो राजाफोर 1992 मायथाइनि 8 जुन खालि जोनोम मोननाय बड'लेण्ड बारक्ले रायजो बेंगिरि लेफ्टिनेन्ट जेनेरेल रिटायार्ड नवदेश सिंह लोकसभानि एमपि সমাজৰ মূল সচিবৰ প্ৰিয় জনগণ আহক আমি উপভোগ কৰোঁ বিএনপি নেতৃবৃন্দই প্ৰদৰ্শন কৰিবলৈ লোৱা কুচকাৱাজ অনুষ্ঠান।
Secretary Assam, Sri P.V. Suman, Director General of Police, Srimati Emily Chaudhary, Commissioner, Lower Assam Division, Honorable Minister. জনগণকে এই কাৰ্যসূচী উপভোগ কৰিবলৈ অনুৰোধ জনোৱা হয়। ইয়াৰ উপৰি আপোনালোকৰ জ্ঞান জনাইছোঁ। Pilihan raja-rajaफोर जोंनि दिनैनि आं सारिना सेरेमनियाव नुजा बिथांमोनहा जोंनि GMCनि केबिनेटफोरखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दङ। गोजोन्थों। Please accept our love, Adonai, as a token of gift from our community. We also have here with us the kind presence of Honorable Minister of Health and Family Welfare Assam, Dr. Bhumidhar Barman. Please, sir. Honorable Minister. Down ceremony of our beautiful brothers. এবার আমি আমার অনুষ্ঠানলৈ আদৰণীয় এনচিপিৰ মুখ্য নেতাসকলক তেওঁলোকৰ অস্ত্ৰ সম্বৰণ কৰিবলৈ এয়া আপোনালোকৰ সন্মুখত বিএনপিৰ মূল নেতৃবৃন্দই অস্ত্ৰ সম্বৰণ কৰিবলৈ ওলাইছে। বিএনপিৰ মুখ্য নেতা সেনাধ্যক্ষ
প্ৰস্তুতি চলাইছে আৰু অস্ত্ৰ সম্বৰণ কাৰ্যসূচী সম্পন্ন কৰিছে। Now we are arriving to the most awaited moment of the day, surrender of arms by DLC cadets before the VIP. এয়া আমার মঞ্চলৈ আগবাঢ়িছে ইতিমধ্যে অস্ত্ৰ সম্বৰণ কৰা বিএনপিৰ মুখ্য সেনাধীশৰ নেতৃত্বত বিএনপিৰ बसुमतारिया गावनि अस्त्र शस्त्रफोरखौ जोंनि लेंहरजानाय आलासिफोरनि खाथियाव गथायबाय। बिएलपिनि दैदेनगिरि चेयारमेन मुस्रि हाग्रामा बसुमतारिनि दैदेननायाव बिएलपिनि केबिनेट बिथांमोनहा गावसोरनि अस्त्र शस्त्रफोरखौ लेंहरजानाय आलासिफोरनि आखायाव गथायबाय। गोजोन्थों। DLCनि दैदेनगिरि चेयारमेन मुस्रि हाग्रामा बसुमतारिनि दैदेननायाव बिथांमोननि गासै केबिनेटआ गावसोरनि हाथियारफोरखौ लेंहरजानाय आलासि बिथांमोननि खाथियाव गथायबाय। गोजोन्थों। गोजोन्थों। फिरफिलाखौ बोख्लायनानै गुफुर मोनसे फिरफिला बिरहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, DLCनि मावथि फारिया दावहारु बिथांमोनहा गावसिनि थांखियाव सौहैखांनायनि उनाव दिनैहाय लेंहरजानाय आलासिफोरनि सिगाङाव गावसिनि आफादनि फिरफिलाखौ गाहायाव बोख्लायबाय। लोगो लोगो बिथांमोनहा दिनै बे जथुम्मायाव गांसे गुफुर फिरफिला सिगाङाव बिरहोसिगोन। অস্ত্ৰ সম্বৰণ কৰাৰ লগে লগে ভংগ হ'ল বিএনপি। বিএনপিৰ পতাকা নমাই দিয়া হ'ল আৰু লগে লগে তাত Now the chairman of the BLP is hoisting a white flag. After lowering down their flag of the BLP, the president of the BLP, Sri Hagrama Bosumantari, is hoisting a white flag. Thank you. Honorable Governor of Assam, Honorable Chief Minister of Assam, Honorable Union Minister of State for Home, Senior Ministers of Assam Cabinet, Senior Central and State Government officials, other dignitaries, respected citizens and my friends. First of all, I extend my hearty welcome to all of you on this historic occasion of laying down of arms by cadre of BLT. Just on the eve of installation of the interim Executive Council of BTC tomorrow, BLT took part to safeguard the interests of Bodo people and to carry on the struggle of Bodo masses while countering other destructive elements. In the process, a number of our leaders and cadres made the supreme sacrifice by laying down their life, and on this occasion I salute all of them. BLT was formed on June 19, 1996 in the backdrop of great digital government prevailing among the Bodos
following the failure of the earlier Bodo Accord of 1993. Though we have adopted the path of armed struggle to achieve our objective, we have been adopting for a solution within the framework of Indian Constitution. With the initiative of central government, informal talks started in 1999 and formal ceasefire was declared on March 15, 2000 on the floor of the parliament. After about 30 rounds of discussion on substantive issues, a memorandum of settlement was signed between the BLT, the state government and the central government on February 10, 2003. The memorandum of settlement aims at fulfilling the economic, political, social and cultural aspirations of the Bodo people. I extend my heartfelt gratitude to both the central government and the state government for their sincerity and genuine concern for finding out a permanent and lasting solution to the Bodo problem. This would have not been possible without the anti-state support from all Bodo Student Union, Bodo Sahitya Sabha, Bodo People's Action Committee, Bodo Women Welfare Federation, all Bodo Employee Federation, Coordination Committee for Bodoland Movement, Bodo MPs and MLAs, and all the people living in Bodoland. The Bodo people now hope that new era of peace and development will be assured in the star-torn area of Bodoland. However, threats from different directions won't last. Outfits like NDP and Alpha continue to indulge in violent activities. I received a call that we will continue to assist in maintaining law and order in the area. I appeal to the Honorable Chief Minister of Assam to pay special attention in ensuring security to the people of this vulnerable area, that without peace, no development can take place. Bodo Liberation Tiger stands disbanded from this day, and all cadres of BLT who were prepared to make the supreme sacrifice for the interest of Bodo community will now work for peace, progress and harmony. All of us will now be soldiers for peace and development. I appeal to all the citizens to accept us as one among them and ask for their forgiveness for our past mistakes, if any. Thank you. Agrama Moilari.